बेवहाय देरहानायनि कुनु चान्स गैला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि जोंनि रायजो राजानि जिबायदि समर्थन दावगाबोनाय रायजो राजानि जि जथुम्मा रायजो राजानि गोसो सिङाव एबा मोखाङाव बेरखांनाय बयनिबो जि मोनसे उत्साह गोसोनि बोलो बियो दिनै फोरमायो बेनो दिनै बुङो फैगौ बिटिसि इलेक्शनाव मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा देबरगाव समस्तिनिफ्राय जेननाया खाथां कुनु दिन बे देरहानो हाला दिनै बिथाङा बुंदों सरकारा आंजों जागोन माने बे बोसोरबायाव जेननायनि उनावबो बिटिसिआव गावसिब जाफिनगोन होननाया माने 20 बारनि बारा जाबाय 20-25 बारनि बारा जाबाय बोसोरबाया जोबनोसै सेप्तेम्बराव इलेक्शन फैगासिनो दं दा बिनि माबे खोथाया दिनै रज'खो बे बुंनायाव मा सैथोता दङ बहाय मा जुक्ति दङ दा बे खोथाखौनो बुंनानै सानैसो मानसिखौ गावनि फलिया खालामनानै बे दिनै लानानै बेरायदों